बाक्सा जिल्लानि जफादं भिसिडिसिआव न' लुनायाव खान्थि बेरेखा। रान्दि आइजोनि न'खौ थसेल' रडजों लुनायनि अजद चेयारमेननि हेंथायै। बेयो जाबाय PMAYG बिथांखिनि लुबाय थानाय न'। नोंथांमोना नुनो मोन्दों थब्रै रड होनांगौनि जायगायाव थसेल' रड होदों। बे न'नि बिथा लेभेलनि लिंटार रडखौ थसेल' होनानै लुनायनि अजदआ जाबाय 25 नं बागानपारा बियाबनि जफादं भिसिडिसिनि। बाक्सा जिल्लानि 25 नं बागानपारा बियाबनि जफादं भिसिडिसि सिंनि आमिनगाव गामिनि रहिला ब्रह्मआ सरकारनिफ्राय मोननाय PMAYG न'नि बिथा लेभेलखौ थब्रै रडनि सोलाय थसेल' रडजों लुनायनि अजद लाबोदों चेयारमेन मन्टु गयारीनि हेंथायै। सोरखारि न' मोनगिरि रहिला ब्रह्मआ फोरमायनाय बायदियैब्ला जफादं भिसिडिसिनि मासिगिरि मन्टु गयारीआ बे न'खौ लुनानै होनो लादोंमोन आरो गुबुन गुबुन सोरखारि न' मोनग्राफोरनिखौ बिथा लेभेलनि लिंटार रडखौ थब्रै होनानै लुनायखौ नुनो मोन्दों, नाथाय बिथांनि न'आव थसेल' होदों होनना अजद लाबोयो। फिसाया मैदेरजों गाथा जानानै रान्दि जानांनाय रहिला ब्रह्मआ दा एस्टिमेटआव थानाय बायदि न'खौ लुनानै होनांगौ होननानै दाबि खालामदों। रहिला ब्रह्म ओमफ्राय आमिनगाव चेयारमेन मन्टु गयारीया लादोंमोन भिसिडिसि। आङो होनदोंमोन रडखौ थब्रै होननानै बुंदोंमोन आङो, ओमफ्राय दा थसेल' होनानै होदों। ओमफ्राय आंथ' मिन्थियाना माबायदि लुखो माबायदि माखो, आं नायनो नागिरबाय ओमफ्राय नायनो होआसै ना आंखौ। लिन्टाराव थसेल' होखादों बिदिसो होनबाय। जि आरामथार जागोन दे थसे होबाबो, बायलाङा जिलाङा थबनो जोरगोन ओरैसो होनदों आंखौ। हुवा गैया हाथिजों गाथारजादों, बोसोरब्रै जाबाय। आं मोजां सुबिदाखौ लुगैयो, मोजां लुनायखौ लुगैयो। ओमफ्राय आरो दा जिमान आंहा इमान खस्थ' जादों, दा हुवा गैया माबा गैया, आं हाजिरा खामला मावनानैसो आं जायो। ओमफ्राय आंनो बे न' गंसेखौ मोजां लुना होनांगोन बिसोरो। मानो हायाखै दा इ मावा, आं फैसा दिहुनदोंबा बे मावाबा आं लुखानांसिगोन। बियो होनबाय मोजाङै थिगैनो जाजोबगोन गासिबो, बिदि रड गंसे गंसेल' होनानै मोजां जाखागोन दे, बिदि गंनै गंथाम होलायनायनि माबा गैया आरो होननानै बुंदो आरो आंखौ। आं होनदों बार'खाफोर फैबा, बार'खाफोर फैनानै बे न'खौ गोलैलांजोबबा सोर लुना होफिनगोन आंनो? बे न'आखि मोजां जागोन नामा होननानै बुंदोंमोन आङो। ओमफ्राय बिसोरो होनबाय, चेयारमेना होनबाय दे जागोन दे, गंसेजोंनो बेलेग गामियावबो आंनो लुना फैदों, बेलेग जायगायाथ' थसेबो रडखौनो होआखैनो। ओमफ्राय दा जोंहानिखौबो गंसेल'सो होना होबाय। ओमफ्राय दाथ' होथारनो नांगौना बेखौ, रडखौथ' गंब्रैयानो होथारखानांगौ। आं आरो नुखादोंना बेलेगाव मावनाय मानसिफोरनिखौ बानायनायखौनो, लिन्टार बानायनायखौ नुखादोंना आङो। आरो रान्दि मानसिखौ थगायबा जागोन नामा? आं हागोन।